खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिपिएफ आरो जिएसपि एलायन्स जानाय बाथ्राखौ लानानै बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा गोख्रों बाथ्राजों सोंखारिनायखौ बे समाव नुनो मोन्दों। बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बे समाव जिएसपि आरो बिपिएफ एलायन्स जानाय बाथ्राखौ लानानै बिथाङा गोख्रों बाथ्राजों बुंथिदों। बे समाव बिपिएफ आरो जिएसपिआ गोदोनाय नावखा गोदोनाय नावजों रुजुदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बे समाव जिएसपि आरो बिपिएफ बिथांमोना लोगोआनो जा जेयानो जा नाथाय बिथांमोना बे समाव दोबैखानाय गोदोखानाय नाव होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। जिएसपिआ बिपिएफजों जइन जानायखौ लानानै जेबो साननांगौ गैया, मोननैबो दोबैनाय नावखा। दा बिथांमोना अलरेडि दैयाव दोबैबाय थानाय नावा गंनै जा गंथाम जा जेब्ला दोबैखानानै दंखायोबा बेखौ बोखांनाया एसेबां गोरलै नङा। बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव जिएसपि आरो बिपिएफ राजखान्थि हान्जाया बिथांमोना एलायन्स जादोंब्लाबो बिथांमोना गोदोनाय नाव आरो बिथांमोना जेसेबांखि नाजाया मानो गंसे बा गंनै बा गंथाम जियानो जाथों जि नावानो जाथों बिथांमोना बे समाव दोबैखानाय आरो बिथांमोना आवगाय फारसे थामहिनबा बे समाव गोदोनायनिफ्राय बोखांफिननो हानायनि मोनसे खेमता गैया होननानै बाथ्रा बुंथिदों, थामहिनबा गोहो गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों। बे समाव जिएसपि आरो बिपिएफ बिथांमोना लोगो जाब्लाबो जायाब्लाबो बिथांमोननि नावा गोदोखाबाय आरो दोबैखानाय नाव आरो बे दोबैखानाया माब्लाबाबो गोजौ फारसे थामहिनबा बे समाव गोदोनायनिफ्राय दावखोफिनला होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। जेब्लानो बे समाव बिसायख'थिया साखाथिसिनाव सौफैदों अब्लानो बे समाव बाथ्राजों दान्थे बिदान्थे सोलिनाय हाबाफारिया बे समाव बिटिआरआव बारनो हमबाय। जिएसपिआ बिपिएफजों जइन जानायखौ लानानै जेबो साननांगौ गैया, मोननैबो दोबैनाय नावखा। दा बिथांमोना अलरेडि दैयाव दोबैबाय थानाय नावा गंनै जा गंथाम जा जेब्ला दोबैखानानै दंखायोबा बेखौ बोखांनाया एसेबां गोरलै नङा। आरो बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव हाग्रामा महिलारिनि हान्जा बे हाग्रामा महिलारि हान्जा बे हान्जाया बे समाव रायजो राजाफोरनि आरो मोजां सिन्था खालामग्रा सुबुं नङा। जाय राजखान्थि हान्जाया जाय सुबुङा गोलाव सम हारिनि बेरेखा खामानि मावबाय हारिखौ नासयबाय दा बेफोरबायदि सुबुंफोरजोंसो लोगो जानानै बिथांमोना खामानि मावग्रा होननानै बाथ्रा बुंथिदों। गोख्रों बाथ्राजों सोंखारिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। हाग्रामा महिलारि बिथाङा बांलायाव बाङालि मोनसे कटेसन दङ, बिनाशकाले बिपरित बुद्धि होननानै। बिथांनि साननायाव मोजां बाथ्रा फैनाय नङा। जाय बिथांमोना दिनै हारिनि थाखाय हेंथा खामानि मावग्रा, जाय बिथांमोना हारिनि जौगानाय बाथ्राफोरखौ सानै बेबायदि मानसिफोरजोंसो बिथाङा राजखान्थि सार्थनि थाखाय लोगो जानानै खामानि मावो, बिनि बादै जेबो गैया। नोंथांमोना मिथिगौ जे क'क्राझार लकसभा बे लकसभाखौ गोलाव सम 10 बोसोर हिरा सरनिया जाय हिरा सरनिया बर' अबर' खालामनानै बर'खौ खावसे आरो अना बर' बा बर'नि बायजोआव गुबुन हारिफोरखौ खावसे खालामनानै बिथाङा खामानि मावदोंमोन। बे खामानि मावनायखौ नोंथांमोना मिथिगौ आरो बे समाव क'क्राझाराव बै समाव 10 बोसोर गावनि आवथायाव लांदोंमोन। जाय बर'खौ नोजोर बोनानै नंखाय एसटि सार्टिफिकेट लानानै हिरा सरनिया देरहासार जादोंमोन आरो बिथाङा क'क्राझारनि थागिबि सुबुंफोरनि जे जौगाथाय थामहिनबा बे समाव क'क्राझार लकसभानि जे जौगाथायनिफ्राय गोजानाव लाहोदोंमोन हिरा सरनिया आरो जाय हिरा सरनिया बिथाङा थांनाय सानाव बिसायख'थि गेलेनो थाखाय 2024 मायथाइयाव नाजादोंमोन नाथाय नाजानानै फेलें जादों। बिथांनि जे एसटि सार्टिफिकेट बिमुंजों बा एसटि बिमुंजों बिथाङा बिसायख'थि गेलेनो थाखाय नाजादोंमोन नाथाय नाजानानै फेलें जादों आरो फेलें जानानै बिथाङा बिसायख'थि गेलेनो हायाखै आरो जायखौ नोंथांमोना बयबो नुनानै मोनदों आरो बेफोरबायदि सुबुंजोंसो जाय हारिनि बेरेखा जाय जातिनि बेरेखा बेफोरबायदि सुबुंजोंसो बिपिएफ राजखान्थि हान्जाया एलायन्स खालामनो थांदों बा बिपिएफ राजखान्थि हान्जाया हाबसोमनो थांदों आरो बिथांमोना बे समाव दावखोनो हाला मानोना गोदोनाय नावखा दोबैनाय नावखा बिपिएफ राजखान्थि हान्जा आरो जिएसपि राजखान्थि हान्जाया होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा।
GSP आ BPF जों जइन जानायखौ लानानै जेबो साननांगौ गैया मोननैबो दोबैनाय नावखा दा बिथांमोना अलरेडि दैयाव दोबैबाय थानाय नावा गंनै जा गंथाम जा जेब्ला दोबैखानानै दंखायोबा बेखौ बोखांनाया एसेबां गोरलै नङा आरो बिथाङा बुंथिबावदों जे फैबाय थानाय समाव BTC खौ दखल खालामगोन थामहिनबा BJP राजखान्थि हान्जा आरो BPF राजखान्थि हान्जाया दखल खालामगोन होननाय बुंनाय बाथ्राखौ लानानै बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथिदों जे बे समाव दखल खालामनाय माखौ बुङो बेनि सायाव सोंथि खालामदों दे दखल खालामनाय माखौ बुङो दखल खालामनाय होननानै बुङोब्ला बे समाव माखौ बुजियो होननानै उल्था सोंथि सोंनायखौ बे समाव नुनो मोनदों थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिटिआर ओनसोलाव जों सिबिनो थाखायसो रायजो राजाफोरनो सिबिथाय होनोसो बे समाव फैदों नाथाय दखलनि थाखाय नङा आरो बेनि अनगायै बे समाव क'क्राझारनिफ्राय लानानै सानजाहा फारसे बे समाव बिटिआरनि मोन 40टा MCLA बियाब बे बियाबाव UPPL राजखान्थि हान्जाया मोनफ्रोमबो बियाबाव गोख्रों जाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा आरो बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव गोबां जायगाफोरावनो बे समाव गोबां दैदेनगिरिफोरा UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जाबाय दं बे समाव सिगांनि सानाव बिथां प्रमद बर'आ बुंथिदोंमोन जे बिटिआरनि खावसे बाहागो थामहिनबा 60% UPPL जाजोबसिगोन होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन आरो थिग बेबायदिनो जानो थांगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा GSP आ BPF जों जइन जानायखौ लानानै जेबो साननांगौ गैया मोननैबो दोबैनाय नावखा दा बिथांमोना अलरेडि दैयाव दोबैबाय थानाय नावा गंनै जा गंथाम जा जेब्ला दोबैखानानै दंखायोबा बेखौ बोखांनाया एसेबां गोरलै नङा आरो दिनैनि समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बांलायाव बाङालि मोनसे कटेसन दङ बिनाशकाले बिपरित बुद्धि होननानै बिथांनि साननायाव मोजां बाथ्रा फैनाय नङा जाय बिथांमोना दिनै हारिनि थाखाय हेंथा खामानि मावग्रा जाय बिथांमोना हारिनि जौगानाय बाथ्राफोरखौ सानै बेबायदि मानसिफोरजोंसो बिथाङा राजखान्थि सार्थनि थाखाय लोगो जानानै खामानि मावो बिनि बादै जेबो गैया बिजेपिनिफ्राय जिहेतु बिथांमोना गावबा गाव गेलेगोन होननानै दानो बेखौ बुंनो हाया मानोना मिरुआवबो स्टेटआवबो आरो काउन्सिलावबो जोंहा सरकार दङ बेनिखायनो टाइमाव जों सावरायगोन दखल खालामनायनि मोनसे दखलखौथ' दखलदारि सोर दखल खालामो ब्रिटिशफोरासो दखल खालामो जोंथ' दायो बिटिआरआव 3200 बुथ कमिटियाव जोंबो खामानि मावगासिनो दङ ओंखायनो समाज खोन्थागोन सोर लोगो जागोन सोर रासि जागोन मा जागोन बेखौ समाज खोन्थागोन खैराबारिनि थाखाय दिनै आङो गोबां फोसावदों नैबे जि अडिट'रियाम बेखौबो जोङो लुगोन ताम्रेश्वर देवालयखौ लुगोन मिउनिसिपालिटिनि थाखाय 1 कोटि थाखा अफिस लुनायनि थाखाय फोसावदों लोगोसे 1.5 कोटि थाखानि बेयाव गेस्ट हाउस लुगोन गासैखौबो दिनै फोसावबाय बे खामानिखौ फैगोन समाव लासै लासै मावलांगोन बिराद गोबाव दङ